Ya. Anak ini singa, bitola, jubah, ओंखायनो दा चिप्स जागासिनो ओमफ्राय लोगोसे दायो जोङो बेदर संगोन दिनैहाय अमा बेदर दंखायो नोंथां होमबाबो जों दाउ एक्सट्रा जोंनि फैसादो लाबोदो आरोना दाउ जानो लुगैनानैहा दाउ जागोन बेयावनो संगोन आरो Let's go. Nah, dayo mama preparation. Pura preparation खालामगासिनो ओमफ्राय जोंहा नै बिथिं गुमैमोना संगासिनो मा संगोन मिथाइले गुमैमोनखौ Ayan. जोंनि ओंखाम ओंख्रि संनाया गोथाव जाखायो होन दायोसो गोदाव थला खाथि बोना लादों बिराद गोथाव संनो रोङो दे गाइस दिनै जोंबो संदों संनो नागिरफादों आरो जोंनि दैनि गुग्रिनि र' मा बुंनांगौ आं बुंसिगोन बिसोर अमा बेदरखौ संगोन ओमफ्राय जोंना जाहैबाय दाउ बेदरा आंथ' दाउबो जागोन अमाबो जागोन बारा मोनजाया दे खिन्थु दाउखौ आं थिनस'नि लाबोदोंमोन फैसाया गैलाना ओंखायनो लाबोयाखै थिनस'नि लाबोनो नागिरदोंमोन नै अ मैथा सायगासिनो जोंहा बाजैना जा मोजां नै गावदांथार जोंना नै संग्रा जायगाया ओमफ्राय मा होनदों खम लानानै मानसिया खम जायोना हिसाब बिहरबाबो हिसाबखौबो बारा हराय सौफैनाबो हिसाब गैयाबा गाव मोनजागोन जोंना बेदरानो दाबो मोनला मिथिबायना बैयाव संगासिनो नै दाबो मोनला हनै बिदि जायो एफा गोबाव सेसलै चार्ज होनोसो फैबाय आं मबाइलाव चार्ज होनो गैलायलांला कम्पानिनि उन्दुग्राफोरनि ओरैबायदि गोबाव संबाय हाय होनना बुंना दे हाय हाय गुमै हाय नै आं बेदर होनो नागिरदोंमोन नुवाखै अमा बेदर नै जा गोथाव संदों अमा बेदरा संदों नै बियो ओमफ्राय ओंखामा संदों नै बियो दालिखौ संदों नैबे गुमै बादुलाया माने दालिया जानना होबानो जायो नालाय ओंखायनो आंनो रोसिखौ बारा होलां दे बेदरा आं बारदों दिनै दालिखौ माबाखौ संनो दालिखौल' संनाय जादों ओंखायनो अखा हानायखाय दे सोरो आं सुबायब्रा नै दैयानो नांना दंलायो फैदो माखौ जाया मैथाखौलाय ओंखाम जानो नागिरबाय जों दायो जा गोथाव जानो नागिरदों दिनैहाय लाबोदो नै अमा बेदर दालि जाया दालि दा होखासै ओंख्रि जानांगौब्रा आइरन ना नै र' जानला माला नैयाव हायनानै जादो आंनो हायनानै होनाङा डाइरेक्ट नोंसो हायनानै हो जाबायना आलुखौ बिनो आयौ नोंखौ नायगोन आं आंना हारा नांगौ आयौ जि मोनजाफेरि जानाय आलुखौ बेसेबा बुरजा होबायहाय नै सामब्राम गुफुरा नांबावगौ आरो दरनै जाथारो आं जायालै जानानै ओरै थिनथ'लांबाय थानो दरनै जाजाया जेबो नङालै जाबायलै हारा नांगौ जाबाय हारासो नांगौमोन आंनाव इसोरनो दोनना होदो ओमफ्राय मिजिंनो होना हो आंना आलु नांला बानलु सिब्र लायखौ मानो नोंखौ आं बिदि होननानै साना जाबाय आयौ बेसेबा बुरजा जानोसै नामा दिनैया मानसिया बयलार जाग्राथ' मानसिया बयलार बायदि जादों बयलार जाया माथो आंलाय बारा
जायाब्ला माथो एरलायला नायबाय थाखो नङा ग्रेभि सानदों आङो अमा बेदरखौ लानो हाया एसे एनै जाबायले बिराद गोथाव जादों जानायालाय हरबावो सासेनो जाबाय आंनो नांला जाबाय लांदो आंनो এই रोसिखौसो हरलाय बेदर दाउनि बेदरखौ नांला आलुखौबो नांला दाउ मा रोसि दं नैदि मस्लाखौ एसे मैथाया खासा खावरा जाबाय थावासलै एवनो रोंखायाखै होनना बुं इयाव नङालै बे अमासो सरि अमा बेदर लगायना होबायले नैथिं र' हानफिनदों नै दावराव जानाङा गोदोनासै आदा सासे गथ' गोरलैया बिदि नांगौ आंनो बिदि नांगौ होनबाय थागोनलाय मा नांगौ मिजिं माबा माबि नांगौ गोथों जा ओइ बोराय दहाय आंखौ मा होनामोन नोङो दिनै हले आं नोंखौ नागारथारा सौसिसो गारजोबगोन आं प्लिज गेमस्रि फिसौ आंजों बुलायबा नोङो स्ल' मसनाव फैयाबै स्ल' मसनाव फैयाबै हा स्ल' मसन औ ओइ बुराय दहाय आंखौ लामायाव मा होना नोंखौ हले आङो दिनैयो सौसिसो गारथारगोन नैबे उदैयाव प्लिज आबै गेमस्रि हनै सासे थाहैबाय आरो आंजों बुलायनोब्ला स्ल' मसनाव फैयाबै स्ल' मसनाव फै हा स्ल' मसन औ आबै अके दे बिदिब्लालाय स्ल' मसनाव आरो आबौआ फै एबार जेननाय लादो आबौआ जेननाय लादो आरो आबौआ फै एबार जेननाय लादो आबौआ जेननाय लादो दे नङा इनि डायलगासो इखो देखाय दिनैथ' सेकेन्ड दिन जाहैबाय दिनैथ' जोंना आबौआ फैसिगोन आं आबौखौ फन खालामनो माबार हमदोब्रा आबौ माइसे गोबाव हंकंआव थांनाय हिसाबै फनबो हमनो रोंला नामाब्रा बेलाय हरबावनोसै आं गाव खेबसे हेल' आबौ औ आबै गेमस्रि नामा आबौ नों माथो दिनै फैगोन ना माला फैगोन होनामोनलाय दिनै फैयामोन होनबा कमफ्राम जाबाय आबै फायदा देखायनि डायलग बास आबौ हेलौ आंनि जोब्बासो इनिलै जाम्बि बोरै होनथ'योबा हेल' आबौ माथो हंकंनिफ्राय फैनो होननाया दिनै नङामोन जानो आंनो मा मा लाबोफागोन आबौ नों हंकंनिफ्राय हेलौ आबै गेमस्रि सना आं नों बै 5 नाम्बारखौसो आं लांनो फैदोंमोन फाइभआ बुगा दिनैनो कमफ्राम जाबाय नोंनो मा लांनांगौ फिसौजो आयु आबौ नंमारगौ आं होमबा आबै गोदान मोनलायसिगोन आयु आबौ नङाबा आंनोथ' जेबो नांखाया आंनोथ' नोङो सिगांनिफ्रायनो गोबां नांगौ बायदि होखायो 5 नाम्बार आबैल' नङा आंनो सानै आबैखौनो लाबोदो नामा आबौ सिंगापुराव दं आबै सासेया 5 नाम्बारखौसो लांनो हागोन हास्लाबा गावसा होननाया आरो जायो ओमफ्राय हेल' गाइसेन गासिबो थैसामथु डाब्लिकेट दा जाबायना